हेल' लोगोफोर, खुलुमबाय। गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ बड' फार्मार इउटुब चेनेलाव बरायलायबाय। जोंनि मैदुफुला बिबार गोरलै बारहांबाय नायो, जो बिबार इयो गायनाया दान मोनसेनि इसे बारबाय। दा जोङो बेवहाय डिएपि आरो सयेल होदों। दा बेखौ माबायदि होयो नोंथांमोननो खोन्थानि। नैबेयो राउन्डै होनाया डिएपि, बियो बिफांनिफ्राय जुलिसेसो गोजानाव, मानोना बिनि बिलाइआ जुलिसे गोजान फैदों हिसाबै जुलिसे गोजानाव होबाय। बेखौ राउन्डै होनांगौ। बिनि उनाव नैबे गोबोर, बे जाबाय अमानि गोबोरखि दै, अमानि खिनिफ्राय हासार जानाय, बेयो गोबोर बायदि अमानि गोबोरानो बुंजायो। बेखौ जोङो बेलसानै बेलसाथाम होनानै लानाय जादों, मानोना बेखौ होयोबा आबादखौ गोसोबायदि दिखांनो हायो। नै बेयो बिनि बैसोआ 40 बोसोरसो, मा 40 सानसो जाबाय। नै बिदि होनानै लानांगौ हासारखौ। सायाव होबाबो जेबो नङा, सायावनो होनानै दोनजायो। बेखौ हा सिङाव होलायनांगौनि गोनांथि गैया, मानोना बेयो अखा हायोब्ला हारसिंनो बिनि रोसिया ग्रोब ग्रोब हाबलांबाय थागोन।